लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो निउस आपडेट लाना फैबाय। भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादो आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान फैदों अन्नानै आंनि चेनेलखौ लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसिनि थाबैनो मोनो। स' लोगोफोर दानिया फारि फारिनो आवगायलांसै मोनसे। मैया बेलासियाव तामिलनाडुनि कनेर होननाय जायगायाव मोनसे नखराव बिमा गथ' गथाय साथाम फैयो। मबाइलजों फैदों, मबाइलखौ चार्ज होना दोनदोंमोन। ओमफ्राय चार्ज होना दोननाय समावनो मोनसे फन फैयो, बेखौ बिमाया रिसिभ खालामो। मबाइला ब्रास्ट जानानै बेरो, बिमाजों लोगोसे गथ' सानैयाबो थैफायो। गथ' सानैया उन्दै बैसोनिमोन, माने बिमाया थैनायावनो बिमाजों सानै गथ'बो थैफायो, खाथियावनो दंफायोमोन। मैया नागालेण्ड NSCN आर्मिफोरा मैयाहाय गोदान दिल्लीयाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों सावरायहैदों होननानै फोसावनाय जादों। नाथाय बिथांमोना माखौ लानानै सावरायखो बेखौ मिथिनाय जायाखै। जानो हागौ बिथांमोनाबो बर'फोरनि बायदि माबा मोनसे गोरोबथा खालामगोन। रासिया कर'नानि मुलिखौ बानायबाय। रासियानि प्राइम मिनिस्टार पुतिना बुंदों बे मुलिया मोजाङै खामानि होयो होननानै। बिथांनि फिसाजोआनो बे मुलिखौ लाग्रोदोंमोन। कर'ना बेरामनिफ्राय दा बियो मोजां जाबाय। रासियानि प्राइम मिनिस्टार पुतिना बुंदों जेसेबां हायो थाबैनो मुलिखौ गासै बुहुमावनो हरनो नाजागोन होनना बुंदों। जोंनि इन्डियायावबो थाबैनो फैब्ला मोजां जासिगौ कर'ना भाइरासनि मुलिया, नङाबा जोंनि इन्डियायावबो बांगासिनो दङ। 15 आगस्तनि उनाव आसामाव लकडाउना गुरै जानो हागौ होनना बुंदों। आनलक थानो हागौ होनना बुंदों। दाथ' जोंनि आसामाव मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय गुबुन मोनसे डिस्ट्रिक्टआव जायगा लायै जायगा हाबनो हाया। बेफोर 15 आगस्तनि उनाव नर्मेल जानो हागौ होनना बुंदों। माने माबायदि जायो सिटुएसना 15 आगस्तनि उनाव मिथिगोन। माने दा जुदि कर'ना भाइरासआ बांबाय थायोब्ला उनाव जायगा लायै जायगा दाबो लकडाउन जाना थागोन। ओमफ्राय दा 15 आगस्तनि उनावसो हमना हासिगोन माबायदि जायो सिटुएसना। भारत हादरनि बारग' आफादगिरि प्रणब मुखार्जीनि देहायाव गिख्रंथाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजाबाय। समबारखालि बारग' आफादगिरि प्रणब मुखार्जीनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों होनना सुलुङाव मिथिदों। मख'नो गोनांदि गावनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय खौरांखौ बारग' आफादगिरिया टुइट खालामनानै फोरमायदों। 30 सेप्तेम्बरसिम रेलगारिया बन्द थागोन होननानै गोबां मानसियानो ससियेल मिडियायाव ओंखारनायखौ नुबाय थायो। बेफोर गासिबो फेक होननानै बुंदों रेलवे डिपार्टमेन्टआ। स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसिनि थाबैनो मोनहैयो। गोजोन्थों।